मोनखौ ओनसोलाव बरायबाय लोगोफोर जों दा दं काजलगाव ओमफ्राय गामिया दुलिगाव होननाय आरोना मैया फार्स्ट नाइटआथ' जोंना बिराद लं जार्निनिफ्राय फैनानै बिराद खस्थ' मस्थ' जेने तेने जोब्बाय दिनै सेकेन्ड नाइट ओमफ्राय दिनै ओरैनो मालिकफोरखौबो मिउजिक स्टाफखौबो आरो जुरि आरो आंखौबो हान्थु लwrwpw फुंखालाङा इनभाइट खालामदों आरोना ओंखाम जानो जों दा बावनो थांनो नागिरदों ओमफ्राय आबौ मोनाहाय न'आव थांबाय ओमफ्राय दा मिउजिकनि आदामोन आरो मोसाग्रा सासे बिनानाव ओमफ्राय जुरि आं दा थांगासिनो दं आरोना दसे थाबायलांदों बैयावहाय बेटारि रिक्सा गाखोनोसै आरो जोङो साबैसे जों साब्रै साबा सय सातजन आंजों जाजेननायनिफ्राय लानानै जों जमायाव खनब्रैसोल' ओंखाम जाजाबाय खोमा मानोना जों जायनि न'खराव थायो बिसोरनो साननैफोराथ' जाहोनायानो जाखायो आरो ओमफ्राय आरो हयथ' आंनि सिनायनाय आलासि बा सिनायनाय लोगो बा जुरिनि आलासि बा सिनायनाय लोगो बिदिनाव जाहैनानै जोंना माने उदैयासो पेटलि जाजोबसिगोन आरोना खानैसो हामदोंमोन दा पेटलि जाजोब्बाय जानानै बेदर ना थांगासिनो ज'नो अट' गंसे लादों गान खननाय दादा हान्थु लwrwpw मानसि बिदि थायो उफाय गैया आलासि जानो मोनफैलायबाय जोङो बिसिना न'आ मोननै आरोना बेलेगाव गंसे दंखायो ओमफ्राय नैबे गंसेनो जि बुरजा नै आलासि जाफैग्राफ्रा खालामदो दे खावसेया बर'नि खन्थाइ आवरायदों आरोखि ओमफ्राय जायफ्रा आवराया नास्ता जानो नागिरदों आवराया जोंना बे आवराया आगे गेरेम आवराया जों बेखौ जानोसै आरो स्प्राइट पुस्का जालायनोसै पुस्का टाइम पास पुस्का पार्टि लामा खाथियाव बाखिफोरा बैयाव पार्टि खालामदों ओमफ्राय जों लामा जिङाव बेखौ पार्टि खालामा मुला ओमफ्राय बे जाबाय दाउजों आलु लाइ भाजि लाफा भाजि ना बाथोन एम्फौ अनलाजों गुमा गोथाव जाखांबाय ओमफ्राय दा गय जादों आरोना माथा बायदोंबाबो जाबाय आं थुख्रासे आरो थांनोसै ओमफ्रायहाय दसे रेस्ट लानानै मोनायावथ' ओंखाम जासिगोनलाय थांदो बाय बाय फैलायबाय जोङो दसे रेस्ट लालायनोसैलाय मोनफैलायबाय रुम दसे रेस्ट लानोसैलाय मोनफैलायबाय दसे रेस्ट लानोसै सानथामजोंहाय न'खर सोलायनाय जायगा सोलायनाय मा होनबावनो आरो बेनो लाइफ होनांसिगोन जोंना बर्थमाननि थाखाय सोलिगासिनो दं दिनै लास्ट नाइट आरोना लोगोफोर ओमफ्राय गाबोन थांगोन जोङो गरेस्वर इमानटा पेन्डेल गाबबाय जेरावबो मानसि जादोंमोन आरो बे दुलिगावआवहाय एसे खम जादों आरो फार्स्ट खालि जादों मैया सेकेन्ड नाइटआव बिराद खममोन दिनैबो गावनि आन्था एसे जादों थेवबो माने नांगौ बायदि नङा आरो जियानो जा दिनै लास्ट नाइटआव जोबसिगोनानो थांलायनोसै गाबोन सानथामनि थाखाय गरेस्वर फैनाय एसे गिदिर फुख्रि दं बे जाबाय बाजार गरेस्वर बाजार